से अंगनाय बो तिनी अंगनानि से नांनाय मासे मा फैनाय तिनी मा फैया मासे मा फैनाय तिनी लिमसिन दा ड्राइवर न रहनानि सोंना आंखौ थै तिनी बिसिंगा मा खुनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा बिरुमानिनि मांग थै मा खुनाय तिनी बिसिंगा बिरुमानिनि मांग थै मा खुनाय तिनी बिसिंगा मा खुनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला रूट ब्लॉक खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला रूट ब्लॉक खालायजागनाय सिनि कोय फानि पुरुक जतो मिलिगे खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला रूट ब्लॉक खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला हाईवे रूट ब्लॉक खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला हाईवे रूट ब्लॉक खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा मा खुनाय दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा दोदार ड्राइवर मा फैनाय तिनी बिसिंगा बिरुमानिनि मांग थै मा खुनाय तिनी बिसिंगा बिरुमानिनि मांग थै मा खुनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला रूट ब्लॉक खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला रूट ब्लॉक खालायजागनाय सिनि कोय फानि पुरुक जतो मिलिगे खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला रूट ब्लॉक खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला हाईवे रूट ब्लॉक खालायजागनाय बिरुमानिनि मांग थै तिनी बिसिंगा खुया हिंग्ला हाईवे रूट ब्लॉक खालायजागनाय तिनी रो फाइमानि जे आनिके काकाक्लायो काका बिरमणि त्रिपुरा जे थांनाय गत मास आताय 20 तारिख जे हाबफबजाग मानि आरंनानि थांगे इनके हाबफबजागै आरो इनके बिनिके साबुतैबो ग्रै कि हाबो ग्रै इनके बो आनि जे काकी क्लाइने पारा रावगो थां खबो साहा आरे उहा इनके आरो नाइलेहा माइया एरपोरेके फाइहा फास सुबा फाइहा सुनो करबो प्लेस क्लाबनि जे बरावने कष्ट के फाइगा ताबो एक मास चलेनाय तुहा 27-28 दिन चले तुङो जे आरो फाइगे बाबो ब्रि साना ब्रागे कष्ट खेगे बुलुंगो दै मानंगिया दैनि बागे अभाब कारेन्ट ग्रै खेब्र बनि परिबारनि साबुतै रावनो ब्रागे आरो फाइखा आरो फाइगे ब्र बुसु कष्ट खाइखा साया नैयागे इनके ब बुसु खरांति सालायगासिनि पारानि कयफां एरियानि जत गामिनि जत पारानि ब्र फाइ सुबा लायखा एरपरिबो खुलायखा जों खुमाया एरपरेखे जों सरकारावनो रिक्वेस्ट खाइहा ब्रनो जोनो सुबा फाइनानि बिसिं सुबा फाइनानि उंथो हनै इनके जोंथ याक बायरावबो खुमाया जों अनेक चेष्टा खाइखा इनके 2000 फाइगे रास्ता राव खुहा आरे उनखा इनके गत सोमबार जरागो 3000 फाइगे सोमबार दर जे मानि स्पट तुंनाय जे थैख्लायनाय जागाबो सैजाक इनके ब्रखे जे मीडिया रावनो कग्रगै क्लांजाक संबाबो रावनो कग्रै क्लांजाक दङो खनाखे बिश्वकर्मा पूजा खना फाइमिया तिनि फाइनाय इनके तावबो 11टा बाजिनानि नाय दङो तावबो कुनु ड्राइवर ड्राइवर से फाइसी फाइया दोजारनि दोजाल रो ब्राजाक दङो तावबो ड्राइवर सफैया इनके जोंथ बुसु कष्ट नायदि अरो पारानि ब्रुरा हुक खाइसि जागो बेनि दारि हाजिरा खाइ जागो इनके हाजिरा खाइ जानायले दिनि फाइखे ब्रावले खनानि खरसा थैले करे एरपरिबो ब्रावसनो जुबानानि बागे अरो
मांग थैनायनानि बागै बकरिं फमानथो बाहाम फमानथो जे फमानथो दिनि जों बिराल बखा तुं थलायजाक जे जों सिनि ब्रोले थैजाक जों एक दिगेगा जों सिनि काकु थैजा हंगे जों बखाबाय जाक ए सिंगबो जों ताबु जे बुना माननाय जों किसा बकरिं फाबनो जों माननाय इंगे जों आशा खेगे जों जत फाइले जा कष्ट के कि गारि रिजार्व के फाइजाक के हिमुइ फाइजाक माइजा जे याते नों जिया के जों तिनि इरा वेट खाइ तुं फाइगो बनो जे ड्राइवर रनो जाते फाइगे और तिनि निम सिंगो सना जाते बकरिं फाना जे फाना जों नायनानि मुसुगु आनि बसानि एग्जाम अबना आं ब्रागे आं तबो कष्ट खाइ फाइ आं बुसु लाइसो जाक से र आनि सुदु आनि काकानि मांग किसा आं नायनानि हिंगे इंके सरकारावबो जे प्रशासन रावबो साका कुनो डेड बॉडी रंग माया खे कुनो प्रमाण पत्र माया खे जों कुनो डेथ सर्टिफिकेट और मैया हिंगे इंगे बिनि तब साबुतै करे महा करे जों डेथ सर्टिफिकेट माया हिंगे जों ब्राय खे जों मा सरकारनि दारि साहाय्य राव बिनान जों बाय खे जों बिमाना इंगे जों आस नायदि तग्र लेखा परा करे जों महा करे सिया इंगे जों जे सरकार बा बान्दै मांगे जे आरे खे फाइनाय तिनि फाइ दङ खाना फाइ दङ त 2000 गारि और ब्राजक जों 2000 ना नायगि मांसु चेहरा नाय जों त मा खाइनाय जों काम से माया हिंगे बना जों आ जाते तिनि निम सिंग फाइगे ड्राइवर फाइगे जों और खुबै जों जाते महासोन जों जाते मानानि अंथ जों बकरिं को हाफा जों नायनानि मुसुगो जों जे साय सरकार जे सायज खाइखा खाइखा ते किसा सायज खाइगे जों जाते जों किसा जों बकरिं फाना जे फाना सिनि काकना जों गथांले मालिया सितुङो अब जों जे खाइपा जों मानानि मुसुगो आ जों और बुसु कष्ट के फाइले जाकेनि बसारक ब्रागे आरेंगे इनके और जे मीडिया राव तंनायबो ब्रावबो 1 मान्थ कानाय हा ब्रि बसारावनो ब्रागे जे कष्ट के दंमानि बागै आरेंगे जों जाते तिनि अरनि मुसै तिनि सिनि माबो खाइ फैनाय मा खु फैनाय जिनि जों जत आशा खाइ जों स कष्ट के जों फायो आं तिने बन साना जों लेखा परा ग्रे बुलुं बिसैनि ब्रुंगे जों अमा हाइके खाइना आ जदि बेनि बिसाइके ओ बेले एक सप्ताह 3 दिन बिसैसे जे शान्ति बाजार को जे क्लाइने ब्रनले 3 दिन बिसैसे ब्र खुगै अब खेपाइका साइ जररका डेथ सर्टिफिकेट बनब का सिनिले 1 मान्थ से काइ दं रे हा ताबो 27 दिन चले तु जों खेबाइगे नाइ जों जाया जों के तमानि हाइगे खाइ जों के तमा इरोनि नागरिक आदि बा जोंबो त इरोगा जों सब किशोर जों सुबागै दं सोनबो त गाहाया सोनो नाइथै नौनो जों मा मन्त्रि खाइगो एमएलए खाइगो जा खाइगो जों सिनि गाम सिनि हायागो बनो मा तंनाय गामगोबो जों मा तंनाय जोंबो नौनो सुबाने आज जदि सोनो नौ तिनि सुबा खाइसे जोंबो आगामी दिने नौबे बाक्सा तंनाय अमा आनि कोइ मजाते तिनि निम सिंगो 2000 गारि फाइना नांनाय फाइया हिंगे ब्रुराव तुंफ्लालाय जा हयतो आइनाराव फाबोनो स्पाइर मानो जे खाइबोनो खाइमानो जत बारानि ब्रुराव तिनि फाइला जा बुसो कष्ट के खातुं खाजा के तिनि से जुनो कौर गै थांजाक दिनि बुधबार जिनि खुफाइनाय ताबु त 11 बाजि दङ इनके जों कसालनि फाइना ताबु से ड्राइवर से फाया खो इनके जों ब्राइफु मांग थै जों खुनाय 4-5 बाजिले जोंबो दं मेया जों आराय थांनो आरो खाना खुफिना इनके खाना फाइफिनो जों आमा हाइके डेली लाइसय दंनानि सिनि अब ग्रै जों त नंगै दङ ताबो बाद्रमा जे हुकिसा मिसा खाइनाय र ब्रावबो माइ रागो आराय रागो के खे बसाकलै र आराय र बुसु कष्ट के र जे बिनि मांग थै तिनि जे काको बिरमनि मान कथै जे नायनानि हिंगे जत फाइले जा जों बिसोर दं थकजाक जों गथै फाबोनो जों मांखे बकरि को फाबोनो जों मांखे असनो खुसि जों त सिजा जे जों चिनि काको कुनो बासे गेले तुंलिया थैले थैजा हंगै जों तबाबो जों माने जों अरखे गारि फाइनाय गारि सिमि फाइ थांनाय दिनि फाइके 2 घन्टासो सामु तांखे तेखैया जदि साथामु तुंखे अबखे तुंखे तमानि उयांगने अंसे अंनायबो तिनि अंनानि से नांनाय मासे मा फाइनाय तिनि मा फाइया मासे मा फाइनाय तिनि लिमसिन दा ड्राइवर न रहनानि सोंना आं कोइ मग सो ब्रो कष्ट के फाइले जाक तिनि डेली लाइ के फाइमेया आं पासे आज तिनि बुसु दिन दरे और लाइसो जाक और पाइजाक बुसु कष्ट के नगनि ओ कसालमासि बुसु गारि अबरो के फाइतुं आं हाइके पारानि ब्रोरबो गोबां मा फाइलेखा हा दुंलाइखा अब खेलेखा जों फासे फारिया इनके जों सुदो बरसा आशा बरसा सुदो सरकारनि ऊपर से सरकारबो जों आरे खिसे कोनो कियाल सेखाया के तुंग्लाइ जों तमासिनि बखा दुख नांया दे जिनि बखा मेला दुख नांजा जों आनि कागो थैजांनो जों गथै मानानि फाबो जों बुजो दुख नांलाय जा जों दिनैसो फाइगो दिनैसो कौर जा दिनै फाइनाय के आं नौगो बसानो ब्राय काबागे एग्जाम आं तो फाइयो र बिनि बकरिं को साफानो नंनो हंगे आं तिने और फाइगो कष्ट के ताबले के 2000 ड्राइवर से फाइयागो ब्रुले ब्रु कामिनि ब्रुरले जत फाइपेखा पारानि ब्रुले फाइपे जा किन्तु 2000 ड्राइवर हंगे फाइनाय दे फाइया दे सिया मा से मा फाइनाय तिनि जों फाइया हंगे जों ते
जों रास्ताराव ब्लक खायनाय जेबो खायनाय जोंनि जे मुजुंते जों खायनाय आफ्रोले कुनो आरे खायगो हिमा साया जों दाबो लास्ट गाव साव जदि तिनि फाया हिंके जों जेबो खायनाय जों हाइवे थांफो जों रेल जों रास्ता ब्लक खायनाय जों